खुरुमखा जतननो जों दिनै एमलेका फुटबल टुर्नामेंट फाइनल di sunna manute जों কিছু তো আলোচনা খাইনাই আলোচনা খাইবেন मा आं কইনাই जोंनि मण्डलनि सभापति बरमनां कमल जमाती महोदयनो बसकां फाइनल एमलेका फुटबल टुर्नामेंट फाइनल तैयो तमाम प्रिपारेशन नाजाबि दंबोन तै কিছু आलोचना खाइबेन आं कइ पहिलावनो प्रेस मिडिया रना हामबाय फाइनाल बसकां 16 तारिख सालमारिब थांनाय जुलाई मासनि 20 तारिख निसिनि सेंमानि एमएलए फुटबल टुर्नामेंट कप पित्रा माडो विशेष खायै बसकां तांनि मासनो 16 तारिख फाइनल मैच थांसिनाय 2 मास जरातै पित्रा माडो चिनि फुटबल टुर्नामेंट चलेखा ताबंखनो जों फाइनल मैच नो थांतंगो फाइनल मैच चिनि हास्टेनि स्पोर्ट मिनिस्टार सार टिंकु राय सार फाइ दंगो अरबगा हानि बाङै समस्त एलाकाबासि रंनो फुटबल फाइनल मैच नायनि बाङै जों जतननो कय हरमंलो जाबो फाइनाय बसकां 16 तारिख ठीक 2टा तामान जरावना चिनि एमएलए फुटबल टुर्नामेंट कप फाइनल इंसिनाय बल जतन साइमानखा जों सोशल मीडिया माध्यम साइरखा आर अवश्य फाइनल मैच जतन फायै नायफायनि बाङै जतन कय हरमंलो जाबो हामबाय।